खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं अखा आरो बरफ गोग्लैनाया अरुणाचल, आसाम, मेघालय, सोनाब बेंगल सिक्किम बे सप्तायाव गोहोम खोख्लैगोन। भारतनि गोबां बाहागोफोराव थासारिफोरा गोरान आरो दुंहाव थासारि लाबोनायनि जाहोनाव सा-सानजा रायजोफोरनि थाखाय थाजिम अखा हानायनि मोनसे गोदान बाहागो थि खालामनाय जादों। थारैनो बे भारतनि सा-सानजा रायजोफोराव गिबि अखा हानो हागौ। भारतारि बोथोर बिगियान बिफान एबा IMD नि बायदिब्ला पाकिस्ताननि खाथियाव मोनसे ट्रप महरै मोनसे सोनाबारि हेंथा दं। बबेखानि गुबुन मोनसे ट्रपआ विदर्भनिफ्राय उडिशासिम गोसारनाय। बेफोर खान्थिफोरनि जथायनाया सा-सानजा भारतआव अखा सोमजिहोगोन आरो गोबां सोहोरफोराव साननि समाव पाराखौ हमथानायाव बिफाव लानांगौ। बोथोर बिगियाननि बायदिब्ला फैगौ रबिबार 17 मार्चसिम अरुणाचल प्रदेशनि माखासे बाहागोफोराव गोसारलानाय रेजें एबा गेजेर बिबांनि अखा एबा जौथायनि सायाव सोनारना बरफ गोग्लैनायनि थाखाय आलादा आलादा जानो हागौ होनना नायखांदों। गेजेरनि समाव आसाम, मेघालय, नागालेन्ड, मणिपुर, मिज'राम आरो त्रिपुरानि माखासे बाहागोआवबो बुधबार आरो बृहस्पतिबाराव एसे अखा हानो हागौ। बेनि अनगायैबो बेफोर रायजोफोरखौ खाथिनिफ्राय नायनानै IMD नि नायखांनायफोरा इंगित होदों दि अरुणाचलनि इटानगराव बुधबारनिफ्राय शुक्रबारसिम एसे अखा हानो हागौ। बबेखानि माखासे खुवा आरो खावसे जोमै खोबनाय अख्राङा जागासिनो दं। नैथि रादाबाव दं CAA नि नेमखान्थिखौ फोसावनो थियारि जानायलाय आसुआ हेंथा खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। सा-सानजा फरायसा आफाद आसुआ मिरु सोरखारजों CAA खौ मावफुंनायनि उनाव आसामनि गुवाहाटी आरो डिब्रुगड़ जिल्लाफोराव हेंथा सोमावसारदोंमोन। जिप्लसजों रायज्लायनायाव आसुनि गाहाय बोसोनगिरि समजल भट्टाचार्यआ बुंदों, जों दिनै मोनायाव मुसुखाखौ सावनो सानथांखि खालामगासिनो आरो गाबोननिफ्राय गासै सा-सानजा फरायसा आफादआ गासै आसामाव मोनसे सोलिबाय थानाय अहिंसा गोजोन सुबुंखान्थियारि सोमावसारनाय दिन्थिफुंगोन। जों नेमफोरखौ हेंथा होनो थाखाय मजुरि आयेनारि दावहानिबो सानथांखि खालामगासिनो। सा-सानजा फरायसाफोर आफाद आसुआ मैया समबाराव मोनसे दिन्थिफुंदों। आसामनि गुवाहाटीआव हेंथा दिन्थिफुंनाय आरो थिरांथानि उनाव डिब्रुगड़ जिल्लाफोर मिरु सोरखारा मावफुंगोन। नोगोरारि सोदांनाय आयेन CAA 2019 नखर बिफानआ CAA नेमफोरखौ मावफुंनो थाखाय फोसावथाय दिहुनगोन। सोमावसारगिरिफोरा माखासे जायगाफोराव ज' जादोंमोन आरो मिरु सोरखारनि बेरेखायै सोमावसारदोंमोन। दुलाराय आसाम फरायसा आफाद एबा आसुनि सोद्रोमाफोरा भारत सरकारनि नेमफोरखौ मावफुंनो थिरांथानि बेरेखायै सोमावसारगासिनो दं। सोमावसारगिरिफोरा मिरु सोरखारनि बेरेखायै स्ल'गानल' होआखैमोन, नाथाय गावसोरनि हेंथा दिन्थिफुंनो थाखाय मुसुखाबो सावदोंमोन। थामथि रादाबाव दं बिटिआर गेलेमु बिफानआ साख्रिनि थिसननाय रानदों। गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि गेलेमु बिफानआ गोदानै सायख'जानाय सा 53 बिजाथिफोरनो फारियै साब डिभिजनेल स्पर्टस अफिसार सा 3, कच सा 11 आरो फिजिकेल इन्सट्राक्टर सा 39 नो थिसननाय एबा एपइन्टमेन्ट लेटार गथायदों। बिटिआर सोरखारा बिटिआरनि नेहाथारिख'आव मैया मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों गोदानै सायख'जानाय सा 53 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसननायखौ राननानै होयो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि CM प्रमद बर', EM रेवरेवा नार्जारी, MLA मन्टु नार्जारी आरो गेलेमु बिफाननि EM दावबायसा बसुमतारी आरो गुबुन बिफाननि मावथिफोरा बाहागो लायो। गोदानै साख्रिनि थिसनथाइ मोननाय सुबुंफोरखौ बरायदों बिटिआरनि CM प्रमद बर'आ। बे हाबाफारियावनो बाहागो लाना बिटिआरनि CM प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला बिटिआर सोरखारा गेलेमु बिथिंखौ गोनांथार नोजोर होदों। बिटिआरनि गेलेमु बिफानआ 100 गेलेगिरिफोरनो 1 लाख राङै खनकेसर नार्जारीनि मुङै बान्था होनाय हाबाफारि लादों होनना फोरमायो।
ब्रैथि रादाबाव दं ल'कसभा बिसायख'थिनि मोनाबिलियाव बिटिसिआव बिसायख'थिनि दुंहाव थासारिया जागायजेनबाय। बे फोसावदिंनायाव बिजेपि, बिपिएफ, इउपिपिएल गासिबो राजखान्थि दोलो मैया माजबाद बिधानसभा बियाब आरो उदालगुरियाव बिजेपि आरो बिपिएफनि मोननै जथुम खुंफुंनाय जायो। एमपि दिलीप शइकिया मैया पार्टीनि टिकेट मोननायनि उनाव गिबि खेबनि थाखाय माजबाद बिधानसभा बियाबाव सौफैयो। दिलीप शइकियाखौ बियाबनि सिङाव थानाय रौतानि बाथौ थाननि दैदेननायाव दोलोनि मावथिफोरा जोबोद गोसो दुंब्रुदै बरायदोंमोन। बेखौ नोजोर होनो गोनांदि ल'कसभा बिसायख'थिनि सानफ्रोमबोनि खालारखौ फोसावाखैब्लाबो खुंथायाव थानाय दोलोआ सिगांनिफ्रायनो भट होग्राफोरनि गिबि फारिलाइखौ फोसावखाबाय। बे फारिलाइयाव दोलोआ आसामनि मोनथाम बियाबखौ गारनानै मोन 11 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावदों। गोदानै मुं सोलायनाय दरं उदालगुरि बियाबनिफ्राय एमपि दिलीप शइकियाखौ बिजाथि महरै फसंनाय जादों। बिसायख'थि गेलेनो थियारि शइकियाया मैया फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै दोलोनि मावथिफोरजों मोनसे थांखि लायो आरो मुलाम्फा मोनग्राफोरनो गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि चेक रानना होयो। 1000 निबो बांसिन दोलोनि मावथिफोरा बाहागो लानाय दोलोनि जथुमाव फैबाय थानाय बिसायख'थियाव दोलोनि मावथिफोरा मा आरो मा रोखोमनि बिबान लानांगोन बेनि सायाव सावरायनाय जादोंमोन। बे मेलाव बियाबनि दैदेनगिरि मावथिफोरा बिसायख'थिनि थाखाय जानजियाव थंला खानानै होदों होनना शइकिया बुंदों दि फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथाङा बियाबाव 50,000 निबो बांसिन भट मोननानै देरहागोन। बेनि गेजेरावनो मैयानि बे मेलाव बिपिएफ दोलोनि गोबां सोद्रोमाफोराबो बिजेपि दोलोआव हाबदोंमोन। मेलाव एमपि शइकिया सा 184 गोहोम खोख्लैनाय सुबुंफोरनो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनि चेक रानदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।